सों प्रमोद बर' सार बिथांनियाव एबोबिनि दैदेनगिरि नोंथांमोन बनरग हाग्रामा महिलारिनि दिन 19टा सार्कल अफिसाव 11 आरो 12 जोन सोरबा एडिसियान भिडिअ इनचार्ज आरो सार्कल अफिसार इनचार्ज लानानै बे खामानिखौ मावो सों प्रमोद बर' सार बिथांनि बै सार्कल अफिसार जायफ्रा दिनै 19टा सार्कल अफिसाव 19 जन आधार कास्टनि अफिसारफोर दङ बिथांमोना मा मिथिगौ जोंनि समायसा जोंनि बर'नि हा बर'नि बाउन्डारि डिलिमिटेशननि बिथांमोना मा बिथांमोननिफ्रायनो जोंनि गाज्रिनि जुरिजेननाया दिनै जादों प्रमोद बर' बिथांजों दैदेनजानाय सरकारा बिथांमोननि EMGMफ्रा मा डायलग होबावो बेखौ जों MLA गभर्नमेन्टआव थानाय बिनि अनगासो दङ रायजोआवथ' मिथिया रायजोआवथ' दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनोनो दिनै देरा 39 डिपार्टमेन्टआव 80% आधार कास्टनि CSD आरो डिरेक्टर बिथांमोना बोरै एक्सेप्ट खालामगोन जोंनि बर'नि इसुखौ मानगोनां आसामनि मिनिस्टार UG ब्रह्म सार नोंथां लोगोसे बिटिआरनि CM प्रमोद बर' सार नोंथांमोना दायखौ मावो बदनामखौ होनो नागिरो हाग्रामा महिलारि आरो BPFखौ थिग दं नैबे लेखानि सोमोन्दै आङो दिनै बुंनाय नङा बे लेखायानो फोरमायगोन दाया सोरनि दिबाय मोनफ्रोमबो आनसलिक मोनहैनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन सेन्ट्रेलाव होयोबाथ' गोमानोसो हागौ नायबावनि प्रमोद बर' बिथांजों दैदेनजानाय सरकारा बिथांमोननि EMGMफ्रा मा डायलग होबावो बेखौ जों नायनो थानि बिनि सोमोन्दै आं दिनै बुङा नाथाय आङो क'क्राझार बनरगाव आनसलिकनि सोमोन्दैसो आं बुंग्रोगोन मैया जों नुदों बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय 6टा VCDCआव कमसे कम 100टानि गोजौआव मोनसे VCDCआव 20टा गामिब्लाबो 100टा गामि हयथ' जानो हागौ मोनसे VCDCआव 30टा गामि थानो हागौ अब्ला 100नि गोजौआव गामिफोरखौ बर' गामिफोरखौ ST रिजार्भेसन समस्तिनिफ्राय दानख'नानै जेनेरेल MLA सिटआव बिथांमोनखौ सामिल खालामहैबाय दिनै बनरगाव आनसलिकनि दैदेनगिरि ABSUनि दैदेनगिरि रायजो राजाया दिनै बेखौ लुबैदोंमोन नामा लुबैयाखै लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों बिथाङा बुंनाय बायदि बनरगाव आनसलिकनि रायजो राजा बे 6टा VCDCनि रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदोंमोन नामा लुबैयाखै आं बेखौनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो बेखौ लुबैयाखै होनना आङो दाखालिनि निउसाव बुंखांबाय अब्ला नाय नोंनि थाखानाय समस्तिनि 100टानिबो गोजौआव थानाय बर' गामिफोरखौ गुबुननो दानख'ना हरबाय नोंनि न'आव थाखानाय फरियालखौ बोखावनानै गुबुननो हरनानै लोरबां खालामबाय दिनै बेखौ रायजोआ एक्सेप्ट खालामनो हागोन होनबा हागोन हानाय नङा अब्ला बेफोरनि खामानिखौ मावनो थाखाय जोंहा सोर दं सोरनियाव सोंगोन नोंसोरनि 6टा VCDCखौ जों आमुगाव लांनाय जासिगोन सोरनियाव सोंगोन गभर्नमेन्टनियाव सोंगोन नखरगिरिनियाव सोंगोन नखरनि बिगुमानियाव सोंगोन नखरनि बिगुमायासो समस्तिनि बिगुमायासो लरेन्स MLA सार बिथां आरो जोंहा BPFनि MLA रुबिराम नार्जारी सार नाथाय गभर्नमेन्टआव सोर दङ खुंथाय गोहोआव सोर दङ बिथांनियावसो सोंगोन दिनै जोंनि बे नखरसे फिसाखौनो बोखावनानै देरहानो हायै बेबस्थाखौ जुदि खालामबायब्ला
अब्लाबो जुदि जों मिथिया होननानै जुदि बुङा बेसेबां दुखुनांथावना जागोन बेयो। दिनै बिनि दायनिगिरिया सोर जागोन? सोरखौ बुंगोन? एमएलए गभर्नमेन्टआव थानाय बिनि अनगासो दङ। रायजोआथ' मिथिया। रायजोआथ' दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनोनो दिनै देरा हरदों। नाथाय रायजोआ दिनै होख्रावदोंल'। रायजोआ दिनै हाय हायल' होनदों। नाथाय बेफोरनि कागज पत्र खुलुमजों मावग्राया दिनै गभर्नमेन्टआ मावनांगोन। मिथिबाय? दिनै बेफोरनि जुरिजेननाया बबेयाव? बेफोर गाज्रिनि जुरिजेननाया बबेयाव? दिनै नाय, दिनै बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथां आदामोनखौ आं बुंनो सानो, सों प्रमद बर' सार बिथांनियाव बै सार्कोल अफिसार जायफ्रा दिनै 19टा सार्कोल अफिसाव 19 जन आधार कास्टनि अफिसारफोर दोङो, बिथांमोना मा मिथिगौ? जोंनि समायसा, जोंनि बर'नि हा, बर'नि बाउन्डारि डिलिमिटेसननि बिथांमोना मा मिथिगौ? बिथांमोना मा सेन्टिमेन्ट दं नैबे खर'आव? सोब आदार्स। बिथांमोननिफ्रायनो जोंनि गाज्रिनि जुरिजेननाया दिनै जागायदों। मिथिबाय? बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव 3 आधार कार्ड अफिसार दङ। बिथांमोनखौ आउट खालाम बे बिटिसि अफिसनिफ्राय। समफोरनिफ्राय बिनि अफिसनि परिबेसा मोजां जागोन। मिथिबाय? 39 डिपार्टमेन्टआव 80% आधार कास्टनि सिएसडि आरो डिरेक्टर। बिथांमोना बोरै एक्सेप्ट खालामगोन जोंनि बर'नि इसुफोरखौ? जोंनि बर'नि बिटिआरनि इसुफोरखौ बिथांमोना बोरै आखरे आखरे मावफुंगोन? नोंथांमोनानो बुंलाय। सों प्रमद बर' सार बिथांनियाव इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथांमोन बनरगावनि हाग्रामा महिलारिनि दिनाव 19टा सार्कोल अफिसाव 11 आरो 12 जन सोरबा एडिसियानो भिडिअ इनचार्ज आरो सार्कोल अफिसार इनचार्ज लानानै बे खामानिखौ मावोमोन। दिनै हाग्रामा महिलारिनि दिनाव मेक्सिमाम बर'आ दिनै खामानि मावोमोनब्ला नोंथाङा मानो सासेबो हाया? सों प्रजेक्ट डाइरेक्टर 4 डिस्ट्रिक्ट, 4 डिस्ट्रिक्ट, 4 बर'मोन, मालाबा 2 बर'। सों नोंथाङा मानो सासेबो बर' डाइरेक्टर प्रजेक्ट डाइरेक्टर मानो लाबोनो हाया? सों गाज्रिनि बर'नि जुरिजेननाया बेफोरनिफ्रायनो जादों। सार्कोल अफिसारा दिनै 19 जन गुबुन आधार कास्टनि अफिसारा जोंनि बे डिलिमिटेसन सोमोन्दै मा मिथिगौ? बिथांमोननि आखाइ गैया सानदों नामा? दङ। बिसोर एसएस अफिसार, बिथांमोना स्टेटनि एजेन्ट। मिथिबाय? बेनिखायनो दिनै खावलायदों, नैबे लेखाखौ आं दिनै बुंथ'वा, सानैसोनि उनाव बुंगोन। दिनै आंनि बुंनाया सोरनिबा बिखायाव नांनो हागौ, नाथाय जोंनि जिथु मोनखानाय जिथु समस्तिनि जोंनि पावारखौनो जुदि जोंनि मोनसे जग्रबसे न'आव थानाय 10 जन परियालखौनो जुदि 7 हरनानै 7खौ जुदि बोखावनानै दोनोब्ला जोंनि गोहो गोराया बबेयाव थागोन? आरो बे बोखावनाय समायसाखौ गोहोआव थानाय एमएलएआनो जुदि मिथियाब्ला नोंनि एमएलएनि गोहोआ बबेयाव? मिथिगौ? बेफोरनि गुदिनि जाहोनासो रायजोआ मोजाङै मिथिगौ। जोबनायाव आङो फिनिशिंआव फैनो नागिरदों, जेबो जुदि जायाब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ बुं जों बे डिलिमिटेसननि सायाव 1% जों सन्तुष्ट नङा, हो हाइकर्टनि साहारा ला, सुप्रिम कर्टनि साहारा ला। आरो बिनि सिगां बे बिटिआर गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानैबो स्टेटआव हर, स्टेटआ एमएलए इउपिपिएलनि एमएलए बिपिएफनि बिजेपिनि बिथांमोना ज' जानानै स्टेटखौ नारसिननांगौ। बिनि अनगा आरो जेबो राहा गैया। जेसेबां होज्रि खावब्लाबो जों बिनि फिथाइ मोननाय नङा। सरकारानो गुदि, सरकारानो खालामो, सरकारानो बयनिख्रुइबो पावार, बेनो, आरो बिनि जेबो राहा गैया।